आं ग्रेजुवेसन जोबनाय लोगो लोगो आंहा नैबेयाव आङो गावनि खुद माबा बे इ-रिक्सा सार्भिस सेन्टारखौ आं खुलिनाय जाबाय। मावनानै जानो रोंब्ला सोरखारि साख्रिनि गोनांथि गैया। बेनि फोरमान होदों गोजौ सोलोंथाइ लानाय उदालगुरि जिल्ला हरिसिंगानि सानै बर' लाइमोना। मख'जाथावदि उदालगुरि कलेजनिफ्राय BA आनजाद उथ्रिनाय सुनिल मुसाहारि मुंनि सासे लाइमोना सोरखारि साख्रिनि उन उन खारफायालासिनो सावथुन मुसाहारिखौ लोगोआव लाफानानै बेटारि रिक्सा रिपेयारिं खालामग्रा गेरेज खुलिनानै रां खामायनाय लामाखौ दिहुननानै लानायखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला सिंनि हरिसिंगा देउलगुरि सारियालियाव सुनिल मुसाहारि आरो सावथुन मुसाहारि सानै लाइमोना गावसोरनि नाजानायजों बेटारि रिक्सा रिपेयारिं खालामग्रा गेरेज खुलिनानै मुलाम्फा जानो हानायनि सोमोन्दै ओरैबादि फोरमायो। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा श्री सुनिल मुसाहारि। आङो दायो हरिसिंगा हालामनि देउलगुरि सकआव मोनसे इ-रिक्सा सार्भिस सेन्टार गोदानै जागायजेनदों। आंनि जागायजेननाया आंनि सार्भिस सेन्टार खुलिनाया जास्ट टु मान्थ्स रानिं जागासिनो। आङो गिबियाव उदालगुरिनि ढाका सक JM इ-रिक्सा सार्भिस सेन्टाराव गिबियाव खामानि मावोमोन। बे समावनो आङो बे समाव ग्रेजुवेसनबो खालामबाय दंमोन। ग्रेजुवेसना आंना नैबे 2000 माबायावसो बे इयारावसो जोबदों। आङो ग्रेजुवेसनखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय उदालगुरि कलेजनिफ्राय खालामदों। आं ग्रेजुवेसन जोबनाय लोगो लोगो आंहा नैबेयाव आङो गावनि खुद माबा बे इ-रिक्सा सार्भिस सेन्टारखौ आं खुलिनाय जाबाय। बे समाव आं बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानगोन दि आंबो बेबायदि खामानि मावनो आंबो सानाखैमोन। आंहाबो ग्रेजुवेसन जानानै माबा मोनसे मावनायनो सानदोंमोन। नाथाय आं नुबाय जोंनि बे दानि सिटुवेसनखौ आं नुबाय। दा जोंबायदि ग्रेजुवेसन खालामनाय मानसिया बहुद जाबाय। बेखायनो आंबो जेब्लानिफ्राय आं ग्रेजुवेसन खालामदों बे समनिफ्रायबो आंबो मोनसे टारगेटखौ लानानै गोसो सिङाव दंमोन दि आं जेनेबा ग्रेजुवेसन खालामखांनायनि उनाव आङो साकरि मोनाबा आं मा मावगोन। बे टारगेटखौ लानानैनो आङो जेब्ला ग्रेजुवेसन खालामबाय थादोंमोन बे समनिफ्रायनो आङो इ-रिक्सा डिलाराव फरायनायजों लोगोसे आङो पार्ट टाइम बेफोरबायदि खामानि मावबाय थादोंमोन। आं मावै मावै दिनै बोसोरथाम जाबाय। बोसोरथाम जानानै आंहा ग्रेजुवेसन जोबनाय लोगो लोगो आं गावनि टाइमखौ वेस्ट खालामाबालानो आं लोगो लोगो गावनि मोनसे दुखान होबाय। बे बिथिङावथ' जोबोद दुखुनांथाव बायदि मोनो आङो। जों ससियेल मिडियानिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनो मोनबाय थायो। जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा गुबुन जायगायाव खामानि मावनानै माखासे जिउबो गोमालांनायखौबो जों नुयो। बेयाव आं बेखौ नुनानै गोसो सिङाव जोबोद दुखु मोनो। जोंनि बड'लेण्ड हालामाव बा जोंनि आसामावनो खामानिफोरा माखासे बहुद खामानि दं मावनो रोङोबा। आङो जेब्ला उदालगुरिनिफ्राय बे हरिसिंगासिम फैयो अब्ला आं पेट्रल पाम्पफोराव थाव सोबोयो। बा थाव सोनायाव आं बै पेट्रल पाम्पनि थाव सोग्रा बिथांमोनखौ आं सोङो, आदामोन नोंसोर बबेनि होननानै सोङो। बिसोरथ' गासिबो बर' नङा गुबुन हारिसो। बे समाव बिथांमोना बुङो आङो इउपिनि बिहारनि होननानै। नोंथांमोना खै बोसोर जाखो बेयाव खामानि मावनाया होनना आं सोङोबा बिसोर बुङो आं बेयाव 15-10 बोसोरानो जाबाय होननानै बुङो। बे बिथिङाव जुदि बिथांमोना जुदि उल्था जोंनि आसामाव फैनानै खामानि मावनो हायोबा जोंनि आसामनिफ्राय मानो जोंनि लाइमोनफोरा बेयावनो थानानै खामानि मावनो हाया बेखौ आं गोसो सिङाव सानो आरो दुखुबो मोनो सम सम। जोंहा फुङाव एसे लेट जायो फैनाया। ओमफ्राय मोनायाव जों जेसांखिनि गारि थागोन एसांनो जों खामानि मावना हरगोन। आंनि दखानाव अल काइन्डस अफ पार्ट्सखौ एभेलेबेल मोनगोन। गासिबो खामानिखौ आं मावो आरो आंजों लोगोसे जोंहा नै बिथां सासे आंनि लोगो दंफायो, बेबो आंजों लोगोसे मावफायो। औ फोरमायगोन आं बे समाव आंनि लकेसनखौ फोरमायगोन। आंनि लकेसना जाहैबाय हरिसिंगा टाउननि साहा देउलगुरि सक नियार हरिसिंगा पेट्रल पाम्प बे सेरावनो आंनि दुखाना। नोंथांमोनखौ आं खावलायहरो फै गासिबो फैनानै माबा मोनसे जायोबा फैबानो जाबाय, जों बानायना हरगोन। गासिबो खामानिखौ जों मावना हरजोबो। खामानियाथ' बिदि गैया, गोसो खांबा गासैखौबो जों मावनो हायो। मानो गोसो सिङाव मोनसे थांखि थानांगोन। जेनेबा आं खामानि गभार्नमेन्ट खामानि मोनाबाबो आं मोनसे नङा मोनसे खामानि मावगोन बेखौ गोसो सिङाव थांखि लानांगोन। आरो खामानिखौ ओरैबायदि खामानिखौ मावनांगोन जाय खामानिखौ जों जायगायावनो थानानै मावनो हायो। आरो जेनेबा न'निफ्राय बाहेरावबो माखासे खामानि दं। जेनेबा जों बुहुद गोरा खामानि जेनेबा ट्रेक्टराव हा जावनाय बेफोरबायदि खामानिखौ चुज खालामनाङा लाइफआव। जों माबा मोनसे न'आव थानानै मावनो हानाय आरो एसे
इनकामा प्रफिट बारा जानाय खामानिखौ जों चुज खालामनांगौ। आंबो दिनै सुनिल मोसाहारि लोगो आंनिनो लोगो बिथांजोंनो दा एसे एनै खामानिखौ सोलोंहांनानै जोङो पार्टनारशिप हिसाबै मावगासिनो। दा आंनि मुङा सावथुन बर'। ओमफ्राय बेसेबां लासै फरायखो? आङो दा 5 सेम मोनबाय डिग्री बबे कलेजाव? उदालगुरि कलेज। आंबो बेखौनो बुंनो सानो जे ओरैनो थायालासिनो माबा मोनसे गावनि जिउआव मावना जानो हानाय फिउचाराव माबा मोनसे इनकाम जानाय माबा मोनसे सोलोंना लायोबा मोजां जायो। मानो होनब्ला साकरिखौथ' गासिबो मोननाया गोब्राब। दा बिनि थाखायनो बेनि अनगायैबो माबा मोनसे सोलोंना लायोबा जोङो जिउआव मावनानै जानो हायो, बेखौ नायनांगौ। रिक्साया मा जादों? आंनि रिक्साया एसे बियारिंआ गाज्रि जाबाय दाखालि अखा फैबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय आं दा नैबे फंबाय सुनिल मुसाहारिनियाव दायो बेखौ बानायनो थाखाय फैदों। दायो दा मावबाय थादों। बिथाङा जोंनि हरिसिंगायाव बेबायदि मेकानिकखौ होफैनायनि थाखाय जों मोजां मोनदों। मानो होनबा जों बेनि थाखाय बनायनोबा जों टंला पानेरि उदालगुरि थांनो गोनां जायो, गोबां दिगदार। बेनि थाखायनो जों दा बेयाव खाथियाव फैनाय थाखाय जों बिथांखौ मोजां मोनदों आरो।